हेल' गाइसमोन जों हाबा जानो थांनो नागिरदों नै हासबेन्डजों आंजों थांबाय थानोसै लोगोफोर नै सनाफोर ओंखाम जाखांनानै गय जाबाय भिडिअ लाबाय थायासै ओंखाम जानायाव मेल्ला मानसि थायोना बोरैबा मोनो ओमफ्राय नै गयाबो ओरैबायदि मै गोनांमोन दसे सम एकदम गरम जाफबजोबखादोंमोन आरो डेक'रेसनखौ ओरैबायदि मोजां खालामदों नै लोगोफोर बिराद मोजां नुदों ओमफ्राय नै आब'आबो गावनि लोगो स्टाफ कालिग्सफोरजों बेस्थ' आं खाथियाव लाबाय थायासै गोजाननिफ्रायनो बिदि भिडिअ लाहरबाय जि किउट नुखादों बेनो आरो आब' थाइस्रि हेपि मेरिड लाइफ दे आब' नोंसोरनि जुग्म जिबनाव अराय सम सुखु गोजोनै मोनजालांबाय थाथों बेखौनो आं इसोरनाव आर'ज गाबहरबाय थ' हेपि मेरिड लाइफ नै गावनि कालिग्स एबा फेमिलि फट'शुट खालामबाय थादों आंबो लाबाय खिन्थु आं भिडिअ लाबाय थानाय जायासै बिराद बिउटिफुल नुदो दे आब' आंनि भिडिअ नायदोंबा नैबे जाहैबाय जाहानि आदा बाजै ओमफ्राय बेबि माइनाव सानै ओमफ्राय स्कुलाव थांदोंमोन बाहेरा हाबायाव थांबाय नै जि किउट किउटखा नै आयं लाहानाव दसे हाबफैबाय जोङो आयंखौ हाबायावनो लोगो मोननानै ज' फैखाबाय दसे हाबलांनो थिननायखायलाय हाबबाय दसे आरो बिथिं थांनाय जाबा दसे हाबनायानो जाखायो आयं लाहानाव नै मामिया फैबाय जाहानि मामिया फैबाय ओइ नै मेदामाबो नै बाजै उन्दै आरो मामायाबो मोनफैबाय जों जिरायबाय थानायावनो लाइक हरनांगो कमेन्ट हरनांगो नायनाल' दोनबाय थाबा जायो नामा आंनि आसियानो गलायथुनो मामि मा नाम बिराद गोबाव जाबायमोन ना नुयिया बेनिखाय लाजिदों मामाया बेनि नामानो जाबाय मुनमि बर' नै ओमफ्राय पार्लाराव दसे हाबबाय एसे ओंखारदो माबा स' थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ सनाफोर लाभ इउ अल